Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam direct recruitment नि बागै गोबां comments फैयो काटअपआ सेम थांगोन नामा category wise आव दा जोंहा category 1 2 3 4 5 जालांगासिनो दङ दा बेखौ लानानै कम्पिउटार सार्टिफिकेट दङ एबा गैया स' नोंथांमोननि काटअपआ आलदा थांगोन ना सेम थांगोन बेनि सायाव गोबां comments फैदों भिडिअ खालामनानै दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय लाना फैबाय जे बयबो जाहाथे क्लियर जायो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि काटअप दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल साइडआव आरो रिजाल्ट्स माब्ला मोनगोन बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दा मोनसे बाथ्रा सिमा बुंदोंमोन जे 1 मान्थ उनाव होगोन होननानै नाथाय लोगोफोर ड्राइभार पस्टनि एग्जामा दाबो जोबाखै देन नोंथांमोना मोननो हागौ नभेम्बर फार्स्ट उइकआव नङाबा अक्ट'बर लास्ट उइकआव नोंथांमोनाहाय रिजाल्टखौहाय मोननो हागौ एबा काटअपखौ आरो काटअप जानाय लोगो लोगो माखासे प्रसेस थाबावो जे स्किल टेस्ट एबा अरेल टेस्ट थायो आरो बेयाव पास जानानै नोंथांमोना जायखिजाया डिसेम्बर सिगां फाइनाल रिजाल्टखौहाय मोननायनि चान्सआ थागोन दा जायखिजाया जों थांनिफ्राय अफिसियेल साइडआव बेनिफ्राय जों डिसकास खालामगोन काटअपनि बागै जे केटेगरि 1 2 एबा कम्पिउटार सार्टिफिकेट दं एबा गैया बिनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइडआव सेबायाव देन सेबायाव फैनाय लोगो लोगो बेबादि मोनो स' बेयावनो जोङो काटअप जेब्ला होयो अब्ला जों बेयाव मोनगोन एबा रिजाल्ट जों बेयावनो नायनो हागोन आरो मानोना सेबायानो एग्जामखौ कन्डाक्ट खालामदों नालाय सेबानिफ्रायनो गासैबो डिटेल्सआ फैबाय थागोन आरो लोगोसे ड्राइभार पस्टनि एडमिटआ नोंथांमोना डाउनलड खालामाखैबा नैबे ग्रेड 3 आव खालामनांगोन आरो ग्रेड 3 आव फैनानै लगइन खालामबानो बे लगइनाव क्लिक खालामनानै नोंथांमोना एडमिट डाउनलड खालाम आरो बे ड्राइभार पस्टआ ग्रेड 3 लेभेलाव गोग्लैयो गासिबो सेलेरिया सेम जागोन नोंथांमोननिया देन बेनिफ्राय जोंहा ओरैबायदि मोनसे बाथ्रा काटअप स' लोगोफोर गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे खायसेया दङ डिग्री पासल' अनलि डिग्री पास आरो खायसेया दङ डिग्री प्लास आरो लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट दङ स' बिथांमोननि लाइना आलदा जागोन काटअपआ बिथांमोननि लाइना आलदा जागोन काटअपआ हमना ला 90 हमना ला 95 बेबादि आरो जास्ट एग्जाम्पलसो बियो आरो बेखौनो खायसे नंगौ सानलायगोन गोबां कमेन्ट्स फैयो एग्जाम्पलखौनो मिथिया जास्ट नोंथांमोननि एक्सपिरियेन्सआ खालामदों हमना ला नैबे अनलि डिग्री पासआ 90 थांबाय आरो कम्पिउटार सार्टिफिकेट गोनाङा हमना ला 95 थांबाय आरो जायखिजाया बे एग्जाम्पल स' बे मोनसे क्लियार जाबाय बेखायनो बुजिबाय जोंहा काटअपआ सेम थाङा काटअपआ आलदा आलदा थांगोन लोगोफोर स' बिनिफ्राय ओइचएस लेभेलाबो स' नोंथांमोना काटअपआ आलदा थांगोन डिग्रीजों मिलाया दा आरो ओरैबायदि जायो जायफ्रा नैबे डिग्रीनि स्टुडेन्ट बेयावबो नोंथांमोनाहाय एग्जाम लिरखादों अब्ला स' नोंथांमोना बेयावबो चान्स दङ माने मोननैयावबो चान्स दङ आरो दा मोननैयावबो काटअप थांनायनि चान्सआ दङ माने मोननैयावबो नोंथाङा जायखिजाया चान्सखौ दङ आरो जायखिजाया मोनसे साख्रि मोनगोन दा बेबादि आरो लोगोफोर स' बेनिफ्राय मोनसे साख्रि मोनगोन एबा मोननै मोनगोन बेनि सायाव उनावहाय मिथिबावगोन जेब्ला डिटेल्सआ फैयो जे सासेयानो मोननै मोनगोन नामा हमना ला केटेगरि 1 आरो 2 आवबो मोनगोन नामा थ' बिनि सायाव जोंहा नेक्स्टआव मिथिगोन स' बिनिफ्राय ग्रेड 4 दा लोगोफोर ग्रेड 4आ मोनसे ओभारअल काटअप थांगोन जे हमना ला 90 बा 85 जायखिजाया मोनसे एग्जाम्पल बेबो स' ग्रेड 4 जों ग्रेड 3 जों मिलाया ग्रेड 4 आव जास्ट एग्जाम थागोन बिनिफ्राय स्किल टेस्ट एबा पार्सनेल इन्टारभिउ एबा अरेल टेस्ट लानाय जायो आरो बेयाव नोंथांमोनहाय मोनसे ओभारअल काटअप थांगोन एसडि वाइसआव बा आनरिजार्भ वाइसआव मोनसे काटअप थांनानै नोंथांमोनहाय साख्रिखौ होनाय जागोन स' बिनिफ्राय जोंनिया गुबै बाथ्राया बेनो जे गोबां कमेन्ट्स खालामदों जायफ्रा सिम्पोल पास स' नोंथांमोना सिम्पोल डिग्री पास थ' नोंथांमोनाहाय काटअपआ आलदा थांगोन डिग्री लेभेलजों जेरै हमना ला डिग्री लेभेलाव स्टेन'ग्राफि दङ बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट दङ बा डिप्ल'मा गोनां दङ स' बिथांमोनजों गोरोबलाया आलदा आलदा गावबागाव लाइनावहाय काटअप थांगोन आरो बेयाव स' नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया हमना ला नोंथांना कम्पिउटार सार्टिफिकेट गैया अब्लाबो नोंथाङा बैयाव जुदि कम्पिटिसनाव नोंथाङा थाङोब्ला स' नोंथांमोना बे सिम्पोल डिग्री पासआवनो साख्रिखौहाय मोननाय जागोन आरो लोगोफोर बेयावनो स' नोंथांमोनाहाय मोननाय जागोन दा पइन्ट्सआ बेनोमोन आरो दिनैनि कन्टेन्टआ जे काटअपआ आलदा आलदा थांगोन गोरोबलाया कम्पिउटार सार्टिफिकेट दं एबा गैया बे नोंथांमोननि सायावसो बाट काटअपआ आलदा थांगोन दा जायखिजाया जोंहा ड्राइभार पस्टआ एग्जाम जोबनायनि उनावनो नोंथांमोनाहाय काटअप मोनगोन आरो लोगोसे काटअपआव नोंथांमोना थाङो अब्ला स्किल टेस्टआव नोंथांमोनखौ लांनाय जागोन दा नोंथांमोनाथ' मिथिखाबायना 1:2 होननानै बेखायनो 10,000 पस्ट बा 20,000 नोंथांमोनखौहाय स्टुडेन्ट्सखौहाय स्किल टेस्टआव एबा पार्सनेल इन्टारभिउआवहाय लिंहरनाय जागोन दा लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि कन्टेन्टआ देन बेनिफ्राय लेटेस्ट दायो जबनि जेबो मोजां भेकेन्सि फैयाखै आरो जेब्ला फैगोन स' नोंथांमोना आपडेटखौ होगोन देन बेनिफ्राय DHSनि एग्जामा माब्ला जागोन जेबो अफिसियेलि आपडेट गैया नाथाय जानो गोनांमोन 4 आवहाय आरो बे जाखाला देन आसा खालामनो हायो जों अक्ट'बरावहाय स' अक्ट'बराव जानायनि चान्सआ थागोन